खुलुमबाय। दिनै 1 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। थांनाय माखासे साननि सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बर' हांखोजों लिरनाय गैयिनि थाखाय गेटनि साइन बर्डखौ एबसु आफादा बोखारनाय जादोंमोन। नाथाय दा गोदानै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बर' हांखोजों लिरनाय थानाय साइन बर्डखौ होफिननाय जाबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना रिफु फरेस्ट हाग्रायाव हादान सिफायना न' लुना होस्रांजानाय बर'फोरा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो इएम फेरेंगाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बिसायख'थि समावल' जोंखौ लिडारफोरनो नांगौ, दा मानो बर' फिसाफोरखौ बिदि खालामखो? बर' हारिखौल' मानो होस्रांखो? गुबुन हारिखौ मानो होस्राङाखै? सोंथि खालामो होस्रांजाग्रा बर' बिमा बिथांमोनहा। प्रमद बर'नो आखाइनि आसि बिखानि थै होनानै टिपसहि होनानै देरहाहोदोंमोन। जोंखौ दिनै नासयदों। बिथाङा CM जानो मोनदों, गादियाव थानो मोनदों। बिटिआरखौ मोजां गोजोन थासारि लाबोगोन, बर'नो मोजां सुबिदा होगोन, बन सिननानै जाग्राफोरनो मोजां सुबिदा होगोन, अन्थाइ देना ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय फोरमान बिलाइ लांदोंमोन। दिनै जोंखौ गोदाव सोराव खालामनोसो जोंनि बर' लिडारफोरा ओंखारगासिनो दङ। गावनि बिमा गावनि हारिखौ नासयगासिनो दङ। बे हानिफ्राय जोङो माब्लाबाबो ओंखारनाय नङा। जोङो बर' ट्राइबेल हिसाबै बे हायावनो जोनोम जानाय, थैलांजासे बेयावनो थागोन। नोंथांमोनहा गुलि अर्डार होबाबो जोंनि जिउखौ जों दानो दान होगोन। दिनैनो नोंथांमोनहा फैनानै गुलि गावफै, जों दानो जिउ दान होगोन होनना बर' बिमाया गोख्रों रावजों बुंथियो। चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय हाग्रा सिफायनानै न' लुनानै थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों बनसु आफादा। गं 50निबो गोबां न'खरफोरनो माइरं, दालि बायदि बायदि राननानै हैनायजों लोगोसे होस्रांजानाय बर'फोरखौ खौरां लाहैदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि जोंनि बिटिआरनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक ओनसोलाव ट्राइबेल नङै गोबां सुबुंफोरानो हा आवग्रिनानै न' लुनानै दङ। नाथाय बिथांमोनखौ नोजोर होआलासे जोंनि बर'फोरखौसो मानो होस्रांदों होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि हा-हु गैजायै बर' सुबुंफोरा थांनानै थानो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै फिसा फिसा न' लुनानै थाफैदोंमोन। नाथाय बिथांमोननि न'आ दा बुफाय जाबाय, जायनि जाहोनाव बिथांमोनहा त्रिपाल सिङावनो थानो गोनां जादों। लोंनो थाखाय दै गैया, जानो थाखाय आदार गैया होननानै फोरमायथिदों। होस्रांनायनि सिगां सरकारा बिथांमोनखौ बबावबा दोननायनि आरो जानाय लोंनायनि राहा खालामनानै होनांगौमोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। दा दावसा मावरियाफोर बादिसो जानो गोनां जाबाय होनना दुखु फोरमायथिदों बनसु आफादनिफ्राय। चिरां जिल्ला एबसुआबो खौरां मेल खुंनानै बेनि सायाव बुंदों। सरकारा हा मोनथावनाफोरनो हा होनांगौ होनना बुंदों। लोगोसेनो मिथिंगायारि खैफोदजों सुबुं माहारिया मोगा-मोगि जानो गोनां जादों दायो आरो इयुनाव बेबादिया बारासिन जागोन। बेखायनो मिथिंगायारि सम्पदफोरखौ खहा खालामनो नाङा होनना बुंदों। बेयाव जायफोरा गोजाम गामि गैला एबा आगोलनि जेबो सिन गैला, बिथांमोननो सरकारा सुबिदा खालामना होनो नांगौ आरो जायफोरा गावनि गामि दंखायो, रायजो जाबोगासिनो, बिसोरखौ बेबादि ओरैनो हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो नाङा होनना बुंदों बिथाङा। गोबां सुबुंफोरानो चिरां, क'क्राझार, उदालगुरि जिल्लानि गोबाङानो थांदों होनना फोरमायो एबसुआ। न' थाखानायफोरा सोरबाफोर दालालि खालामदोंबा सरकारा बेखौ थाबैनो हमनांगौ होननाबो बुंदों बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां गुजरात रायजोनि राजक'टआव खुंफुंजानाय CBSE नेशनेल सुइमिं चेम्पियनशिपआव डक्टर अनजलि दैमारिनि फिसाज्ला आरो बिनि हानजाया मिडले रेलीआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। बे चेम्पियनशिपआव UAE, ओमान, काटार आरो कुवाइट हादरनि गोबां फरायसा गेलेगिरिफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।